সূর্যৰ তাপমাত্ৰা বৃদ্ধি হোৱাত মোৰ মৰাপাটৰ খেতিৰ অৱস্থা একবাৰে শুকান হৈ গৈছে। এনেকা যদি বৰষুণ নিদিয়ে সাধাৰণ খেতিয়কৰ অৱস্থা কি হ'ব? ইয়াত জলসিঞ্চনৰ ব্যৱস্থাও নাই, পানী যোগানৰ ব্যৱস্থাও নাই। তাপমাত্ৰা বৃদ্ধি হোৱাত মোৰ মৰাপাটৰ খেতিৰ অৱস্থা একবাৰে শুকান হৈ গৈছে। এনেকা যদি বৰষুণ নিদিয়ে সাধাৰণ খেতিয়কৰ অৱস্থা কি হ'ব? ইয়াত জলসিঞ্চনৰ ব্যৱস্থাও নাই, পানী যোগানৰ ব্যৱস্থাও নাই। सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। सेथि जौसे फरायसाफोरनि थाखाय स्पेशियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकेन इंग्लिश क्लास बे सुबिदाफोरखौ फरायसाफोरा बेसेन होआलासे खाबु लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय भेन्यू सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाइ बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनन्जय नार्जारी बिथाङा। बांसिन मोनथिनो थाखाय 9101784754 7002271929 9706680878 बे नम्बराव सुलु ला।